नेबाय थादो दा खानै दंबावो आरो नै सफैबाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि माइदांसि बर' इउटुब चेनेलाव दिनै सान्दुं गोसानि माइया फटक साफायनो थाङोनो ओमफ्राय आंबो थांफानायदो लोगोसे पाइलटआ नै बेस्रा गारि नै गारिखौ लाङोनो ओमफ्राय नै गारि गंसेदो बेखौ बोखारदो इने खासेया नै मा लादों ओमफ्राय इयाव बाजै फेसननि बावसो मालाय सब सेन्देल सब बाजै फेसननि रंनिया ओमफ्राय लांलायनोसै बेटारिखौ खासेया नै उतराखै सख्लाया सिगौमोन खासेया आं गारि दै कालार जानो हानायखाय नुवाखै आङो हा उरुप्लेन गारना हरदो इयो नङालाय हेलिकप्टार इखोनथ' नोंसोर नंगौ थांगोन हा बेमारि जाना थांनाय दे ओमफ्राय नै जोंनिया पाइलटआबो हिनजावसो हौवा गैया गाखोखानोसै होमबा ओइयाव गाखोगोन दे नोङो नुवाखैनोखा माथो गाबजिदो ओइ खासेया नो खोनाया ओइ माथो गाबजिबाय थादो माथि सेंपाराथिं थांना मामानियाव गंसे बेटारि गारि बिना नांगौ र' दालि टाटा थांनो लुगैदोंमोन मायाव थांनो मायाव लांजानो अनथ' थांनो हागौमोन जों आरो दंबावो नै इथिंनिफ्राय नेनो नायदो दा सायायाव नेगोन आरो नै नेबाय थादो दा खानै दंबावो आरो नै स'आव नेदो जोङो नैबे जोंनि स' ओमफ्राय नैथिं दोङो ओमफ्राय लामाया नैथिं आरो खानै थानाया मोनफैयाखैनो जां नाहरनाय र' खेबसे इथिं बेटारिखौ सोबाय थाथ'ला आरो नैथिं दोङो सानै दंबावो सान्दुं गोसाथार नै मा गानगोन माया मेख्ला सादोरस' नोंबो लाद' नोंबो मेख्ला मा नों खालाम लोगोनिफ्राय मोखांखौ नायलाय माया बिदि लायना थालायनो नोंखौ नायाबाय हेलिकप्टारजों फायदोयो दिहुनबाय थाला हेलिकप्टार आंनि सलायासो नै बे बिदि फिसा फिसा दे आइनियाव बिदि नुदो पाइलटनो मामानियाव गंसे बेटारि गारि बिना नांसिगोन र' खासे ब्लगार दंबावसो आरो मा नाम मोनलै नोंनिया ब्लगार खासे दंबावसो नै ओमफ्राय मा नाम मोनलै नोंनिया अनारि बिगोलनो जों गासै याव खानै खाब्रै सयजन दङ गासै सयजन माया मेंलायलायबाय माया ओइ खासि बिबारावनो फटक साफायनो फैदो बेसेबांबा गोजोनबाय दा खाथियाव नुनानै अ माय गड गोजाननिफ्राय बागान बायदि नुहुरदो ओमफ्राय दा खाथियाव नायबा मेम लाव थबथबसो जागोन खोमा जोबा उरायाव माबा कभार भिडिअ खालामनो फैनाय जायगा मोनफैलायबाय बबा कपिराइट जाना बबा जानानै नै सफैबाय नै सिख्ला गोजा मानि सिख्लाफोर इसोरलाय
लन्द्रा लन्द्रिनो सयजनखा ओमफ्राय नै दलङा भाङा दलंनो बायला दलं होननो हाया आरो दहाय माथ्र भाङा दलं होनो बायला दलं होन बर'नि नै इ खेबसे ओरै बायख्लाखाबाखैमोन दा बायख्लाबथारबाय नै लोगोफोरजों सफैबाय ओइ खेबसे जोङो उत्तराया ब्लक खालामनाय जायगायावनो ओमफ्राय नै बायख्ला जोबथारबाय आरो नै नायसन लामाखौ नायसन बायख्ला जोबथारबाय नैखिनिया नोरै थांनाय लामा नै नोरै थांनो हानाय लामा दङमोन मोनसे ओमफ्राय नैखिनिया नै मा अबस्था जाना दङ सान्दुङा इहे लागैमोन ना जोंनि खिनियाव खामनानै निउसम थांलायलायनाया मिथिया नै बायख्लाबथारबाय गाइस बायबाय गायजोब सान्दुं गोसा माबे उत्तराखन्ड बिमा खर बनायबाय थादोंमोन दा मिथिया मा स्टार आङो थासिगौ guys dia poin pai नै wow dilainnya isi lipstick lah kira ke kibleg-leg udah lipstick lah bang नोंसोर मा गाननासो नायदो ना हावादो थांगोन हावादो थाङा ओमफ्राय नै इसोरो लायरायखाना गाननाय बायदि जादों आरो नङाबा लायरायखायाखै इसोरो नैयावसो फैनानै खानायबो रागा जोंलायसोदो ओमफ्राय एखे खार'यनै खनायाबो एखे जानांगौमोन ओमफ्राय दा खनायानो एखेयानो खा कालारासो बेलेग जागोन नै आंहा नाय इमान गोलोमखायो इदि गोलोमो सोरबा देन्जार मेजेम दंखायो आंनाव गोदाना जाबा देन्जार मेजेम मोनखागोन आयै गोलोमदै जि बरिया ओंखारखांबाय ओरैनो गानसाबलाबायबाय आरो खासिबाराव फट' साफायनो होननानै ओमफ्राय दा नै बोथोरानो बोरैबासो जाबाय ओमफ्राय नै बेटारि गारिया इथिं दोङो ओमफ्राय नै इथिं इसोरो ओमफ्राय नैयाव खानाय दंबावो नै इसोरो बोरै खासेया मिसिं खासेया मा जादो मा होनगोन दा इखो हाजंनो दे हाजंआ इदि गानो एसामिस जादो मा गामिनि एक्ट्रेस गोजा जाजोबखोलै इसोरलाय बारनांबाय थादो गुसु दासो नै नका गोलोमदो मायाया ओमफ्राय नै जुब्रु जुब्रु जालायलायदो ने सेन्देल फुननाय लोगो लोगो खारलायनोसै ओमफ्राय नै खारलायनोसै मायाव खारगोन ओइ नै खासि बिबार नै लोगोफोर खानाया थिया जादों नै ए तार दोङो ना बे तारा ओमफ्राय खानाय बोयो आरो नै बिबार बायदि नुदोलै जेंग सोरनियाबा खानाया इदि जायो नाय लाइन टावार दोङो ना सायाव खानायानो थिया जादों नोंनिखौ खिथिनो जां नै लोगोफोर खानायानो जि आरो गिलायलायदोंमोन इसोर मा जादों खानायफोरानो नै गसंजोबदोनो बयनाबो नै लाइन तारानियाव बयनाबो थिया जादों आरो गस्ला गोसोम गानबा बोयो नैयाव इसोरनिया आइनो जादों नोंनियाबो बाङाय दोङो जोंहा इमान मोजां साफाय ओइ इयाव साफायनाङो एबार आंबो इनै मायबा सर्ट नायखां सानबाय दाब' स्टेसन रोदा सुजोब्बायलाय बुस्ता बोथोर बायग्राया मा गोलोमदै हगारग्रा सोरनिमोन आं दांखो इमान मोजां दुगैना आयै लेथ्रा बेथ्रा खानायावबो नायसन दोङो दां बास्ताबदो
दख'ना नै सानथाय खिथिसन नै नुदो मान सानथाय गोजा नै हाजिरा होबाबो खानसेयाव फुखांनाय नङा जुब्रु जुब्रु गानना लांनाय नोङो सिंनि गिदिर नाय बोरैबा जि नुखादोंसा एखनाखैदो ससेया लाबानो जाबाय र' बिराखै दहन फालियाव खासि बिबाराव फट' साफायनो फैदो ओमफ्राय लामायानो गैयाना दोङो नै खोमसिथिंजाय ओइनै लामाया नै नोंखिनाव जि बरिया नुयो नैयाव साफायनो हामसोदोंमोन फट' औ दै दोंलायो ना मोननांगौमोन ओइ लामाया इदिस' माथो गोजाननिफ्रायसो बारनाय नुहुरबाय खाथियाव थांबा माथो बिखौबो मायबा बासथाबजोब्बाय जि साइलेन्ट जालायलायो दसे खमाय कन्ट्रलेन्स खालामनाय बायदि बुरा स्रि थाबलायदो फट' साफायनायाव आंखोबो ओइ उन्दु होनानै नायो मा जाबोजोबखो दे आयै मा बुस्थु इलाय नै माबा थिंख्लि फिथाइ बायदि नुदो ओइ इदिस' मानिबा ककाल फाङि ओइलाय इथिं माबाबो हैखायो जां ओइनै थाबायबानो दख'नाया गुबुरो मा खालामनांगौ दा मालाय बिबारनि गेजेरावसो खारलायलायनो मोननांगौमोन इन्दियाव उदै पेटलो जोंबो सिमिसाबो गांलाब नोंनिखौ खैथा जि बरिया नुदोथ' नैखौबो ला होमबा आंनिखौ ला एक्सट्रा खालामखा साफा ओरै ला खेंख्रा गानबो गैयालै गैला लाबो बिबारखौ नों बिबार माखासे बिबार मासो माया दोननायखो नों उतरा खेबसे फट' साफायना सन मायदा नै खारलाय नों नैनिफ्राय खारलां मोजां खालामना मारै खारनांगो आं खारनोबो रोंला मादि खारगोन ओरै लाना खारनो इदि नों नुजाना ओइ स्ल' मोसन थाबायना नोंखौ नुनानै मादि लानांगो नेरै खामब्रा गिदिङा माइखौ गिदिंखानो होदों आं केमेरामेननिया सासेया केमेरामेना फट' साफायनो आइथिंआनो लेथ्रा जाजोब्बायनो ओमफ्राय नाबो सारदो इनिथिं ओमफ्राय आंबो नै जि बरिया खानानै लाबोदों नों ओइथिंखौ उथिगोन नै खासिबारा जि समायना ओमफ्राय नोंसोरा जोंनि ओंखारदो बाय माबा दं ओमफ्राय बेटारि गारिया जोंना इयाव दोङो हाला ओइ नोंथिं नावथि ओइथिं ब्र' हागोन नै मोनाबाय ओमफ्राय जों थांनो ओंखारबाय आरो थांनोसै खेंख्रा जादोलै ओइ नङा थांसै लोगोफोर जोङो ओमफ्राय खानिया मोनहैबायानो ओइ नै बेटारि गारिया इयाव दोङो नैबेनो पाइलटआ जोंनिया बेटारि गारि सलायग्राया दा इदिनो गानना सलायखा नोङो हें टिटिट नायनाय पिप नै जि गोलोमजोबखाबाय थांसै लोगोफोर बेटारि गारिखौ ओइनियाव दोनहैदो बोरै सिनायहरलायलायाखै ओइ नै बेटारि गारिया इथिं दोनदो आरो दै गांबाय दा दै लोंहैनोसै साइकेलफोरखौ नै मायाव गारना दोनलायलायदोसो
नै दख'ना गानदोंमोन ना ओमफ्राय दा ड्रेसखौ चेन्ज खालामनोसै लाबोखादोंमोन मनायाव नै बेटारिगा ओमफ्राय थांनोसै पाइलटआ नै थांग्रोबाय जोंखौ गारना थांसिगोन जों लेडिस पाइलटआ आं खेबसे खिथिनि मोखांखौ गोलोमदै ओंखारसोदो बेस्रा थां थां गावबा गाव जागा थफ्ला थफ्लि तालि थफ्ला थफ्लि लानानै केमेरामेन नैबे मोनाबायना ओंखाय साफा नुला अ दासो टर्च होनायखाय नै सानथाय फिथाइया आं देन्जार हाबखादों नोंनियालाय मा हाबदो दे दांबानो नोरै स्रु स्रु सानथाय फिथाइ मोनजोबो गासैबो सोलायखांजोब्बाय जोंनिया ओमफ्राय नै थांनो ओंखारबाय एकदम रेडि नै खबाय आंनावसो मारिबायनो थांसै लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय